खुलुमबाय पिजि निउसआव नोंथांमोनखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय। गिबि रादाबाव दं चिरांनि खैला मैलाया सरकारि मडेल फरायसालिमानि अन्थाइ खाम्फा गायसनदों। माजबाटआव मोसौ फिसिनायनि सायाव सांग्रांथि मेल खुंदों। भारतआ मुलुगनाङै आरोबाव हादरनि कर'ना भेक्सिनखौ दैथायहरगोन मदिआ बुंदों। माखासे रायजोफोराव पेट्रल डिजेलनि बेसेना खमायदों। भारतआ इजराइलनिफ्राय लाइट मेसिन गानखौ मोननो हाबाय। 2000 बोसोर गोजाम कफिननिफ्राय जुस बोखांदों। मुजफ्फरनगर खुंथायआ आबादारिफोरनि मेल खुंनायखौ दोनथ'नो खावलायहरदों। टकिय' अलिम्पिकआ फावसायोब्ला जापानआ 3.15 लाख कौटि रां खहा जागोन होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। गोजोन्थों। मोजां रादाब मोननो थाखाय पिजि निउस चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव।